Hello guys, गिबियाव नोंथांमोनखौ आं गोसो गोरबोनिफ्राय खुलुमहरनाय आरो जासिहरनाय थालायबाय। ओमफ्राय चेनेलाव सोरबाफोर गोदानबा प्लिज साबस्क्राइब खालामनानै गालांलायदो। ओमफ्राय नै लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ जानाय लोंनायल' खामानि आरो ना, नायलांबाय थादो नोंथांमोना मा जायो मा लोङो देखायलांबाय थानोसै आरो। नै बिमा बिफा जोंना सेलायलायदो Maya itu. Nah, itu berusaha dengan kontong. Nama Risha. Hah? Risha. Risha kontong juga ada. Neng kemana? Mantes di papa belum ada. Tanah saya nemen marah. Itu sebaban betang tuh. Thang papa kêu đi thang papa anh cứ ăn nắn lên gì bài đến gần nhiệt thang hơi thang giả xí đấy nó lên được papa thang đâu bị pháp sẽ lại cả xin ơi này sẽ lại được mà bài gì này có cái mà bài đi ra lại được anh cứ đôi lưng nữa à con chơi lưng bài nó lưng gì bài cái tiền giật sờ là bữa một con chơi lưng gì Anaros jalaibai सान्दुं गोसायावनो ना जागोन जाया आनारसखौबो जानोसै आरो गोथाव दहायनो सान्दुं गोसायाव लोंनांगौमोन ओमफ्राय माबायदि मोनगौमोन लोंनानै बरिया टेस्टि नालेंखर लोसि रोंखांनानै नै लोगोफोर एबार आनारस जालायनोसै नै जानायल' खामानि आरोना लोगोफोर जानायल' आनारस जाखांनाबा दाहायबा मा जालायगोन ओमफ्राय दाहायखौ हालायनोसै आङो बारा मोनाखै आरोना होमबाबो गोदै हालायनोसै आरो नालेंखर रोसिखौ लोंखांनानै ओमफ्राय दा नै अमानि बिबु नायलाय माबायदि आखाइखौ ओरै सोबना लादोसो आं जादों खानिया जादोंमोन आरो नायलाय टफिजों सर अमा बिबु माबायदि जाखादों अमा बिबुसो आरो ओरै फै सोर जागोन दे अमा बिबुथां माथां आङो माबायदि होननानै नायदोंमोन आरो ओमफ्राय इयो गोदैसो जागोन ना जायाथाय लेमनोसै इयो सेवबाय ओंखायनो एसे सेवखांबाय ओंखायनो लेमनो नागिरदों बै थाइसेया गाबोनफोर जानोसै आरो थाइसेखौ अमा बिबुआनोसै आखाइयाव जि मोजां सोना लादों मालाय सोर जानोसै बेखौलाय ओरै आखाइयाव सोना खोख्लैदों आं सैखौ माबा दोननो लानानै फैदो गावहासो ब्लद लानानै थांबाय आंहा आनारस लेमनो होननानै लाबोदों नैबे बिथांखौ सिगाङाव थानाङा इयो सिगाङावलाय मानो थानाङा दसे नै साफाय उन्दुथाफै आं नायनो मोनलायनांगौ नामा दे लाबोदो सिखाखौ हानोसै आं जानोसै सान्दुं गोसायावनो ओइलाय जाबाय दा अमा बिबुखौ नै हागासिनो हेसर खुगाया बे सियार माबानानै आखाइया सुनाय ना सुबाय गोथाव जाथारगोन जानो दै इयो अमा बिबुआनो बिबुसै ओमफ्राय गावाबा जागोन ना जायाथाय दंबाय होजोबनाङाब्रा नोंबो जानो लाबोफिनबानो जाबाय आरो गोथाव अमा बिबुआ आंनो मोनसे लाबो होमबा इसा मालाय माबा दामगासिनो गोदै जागोन ना जाया मिथिला ना नै एसे बोरैबा जानाय बिदि जागोनथाय मिथिला आरो नायनोसै हामा नङा इदि सिखायफाबाय थानो सिख्ला देरनांगौ लेखा फरायनांगौ मानसिया इदि सिखायबाय थानो गोरलै बायदि गाबबाय थाग्रायानोसो हस्टेलाव दोननांगौ
मानसियासो जाम्बि बायदि सिखायफाबाय थादो जाम्बि नामा नों जाम्बि मानसिया सिखायफाबाय थायो गोदाव जागोन ना जायाथाय दा जानोबा आं जाला नै बेबो बोरैबा गेसाव गोफोन रोसिया गलांजोब्बायहाय रोसिया गलांजोब्बाय एसे मोनामदो आरो दा हायसेया हायग्रोनियाखौ हायाबा आयु रोसिया गलांजोब्बाय हाखांलायबाय नै जालायनोसै हैनाङानो मा आबैनि जाबो दै फैनोबो नोंनि खामानिया आरो इयो हैनायनि खामानिया नों हैयाबालाय सोर हैनांगौ जाखो बाबायाबो जागोनदां बाबानोबो दोननांगोन न' हैसरायखो न' आबैनि मोनसे आबौनि मोनसे बारायानो बुरजा दोनखागोन आं जाया नोङा आं मोनसेबो जायाथ' बेहाय थांफिहरजोब्बाय आंखौ बिखुङाव हैदो आं जाया मोनसेबो जाया जाजानो गिनाय ओमफ्राय बाबाखौ लिंबोदो बाबाखौ बाबा जानोबा फैना जाया दे नाहरबाय थागोन आं जाजानो गिनाया इदिल' लागोन आं दे माबार नै इदिल' लाना थागोन माबायदिखा दे सानखाना दोनदो आङो ओरै सौदावहैनोसै जागौमोन जानाङानो जायाखै सोरना जायाखै मोनसेबो जायाखै बाबायालाय जागोन ना जायाबा जायाखैहाय दङ आरो खुगा सिङाव माबायदिखा बिमाखौनो जानो होआ ओमफ्राय बाबायाबो जागौमोन ना मागौमोन बेबा गोथां बायदि नुदोंमोन गोथां नङा गोदै गोथावसोना बाबायाबा जागोन ना जाया बरिया टेस्टि ना गोथाव मोनो दा हाथाया माबाया सालाया जामो गोदैयानो गोदैयालाय गोथां बायदि नुबाबो गोजोनदोंना गोजोनाखै जानानै गोजोनाखै इसेलाय मानो बोदोखो नोंखौनो हराखै जानायल' खामानि आरो दाउ हमनो थांलायबाय जोङो मामिया नै माबैसो दं माब्रै माबा सयथा दङ दे सेब हमैदो ओइ सिंनिखौ मा दाबो मोनैया खारग'लायलांसै नै आयु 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 खारग'लायलांसै दे ओइखौ सेब हमदो नै सिंनिखौ दि बाबार दि गैलाहाय खारग'लायलांसै नुयो सेब हमफिनदो बारसिनदो आयु आयु गिलायलायोसो सोरबा खि दाउ हमनो थांग्रायानो गोलैसिन जागोन